le nang ai Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बरायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्ट जानो हायो नोंथांमोना जोबजासे नांलाजोबबानो जाबाय आरो थांलायनोसै मोनसे जागायाव पारु थांथ'बाय आं दै फुदुंदो हांसो साफा खालामनो जालायनोसै हांसो जालायनोसै बिराद खेला सोलिगासिनो फारौ हांसो बा खम जागोन नोङो बेनो खैथा दोङो हाव बेसेबां बुरजा दं जोंनि बर' स्टाइलाव बिदिनो जायो जोंनियाव आच्छा नै आरो दंबो इबो आरो नैखिबो दोङो बा हो जा हरजागोन खिन्थु दे थाब जानो हाला खिन्थु थानो मासे मानै माथाम माब्रै बेदराथ' होदेरनो होआमोन थावखौ नाफामखौ संना गार्लिक जिन्जार पेस्ट Allah makan wakil nah tangan itu masih dulu nih masih nih mana kok beda tuh itu bisa kebo zanen हांसो आरो फारौ दोखो जागोन माबायावसो नै गोसो दङब्ला बुंना लादाया थिकादार ini famosसो गुवाहाटीनि एक्चुअली आं संनो लाबोदों इसोर हाजिरा होनानै हरनि नालाय सानाव संनायबा 300 टाका लायो हराव संनाय नालाय 500 टाका लायो गिल जालायबाय 500 टाकायाव फैदों आं हराव संनो fantastic गुलु टां जानाय आरो इसे उनावलाय जानो दिनै कन्टेन्टसो मोनबावदो गोदानायखौ मानो फट' लादि लादोब्रा लादो दे गाबोन फुंनिल' दावनो लायासै गोदानखौ लानांगोन जानाय आरो ना गोनांसै हा Fantastic. Kuli terus ah. Terus kuli. Wah, duta जानोसै हरनि. Ha? Pulis दोंमोन दिनैबो मेदासआव. The next day. हायलायबाय पारु नेंनानै हाव मालै हा लागाव बैसागोनि नेंना फैनायफोरखौ नुफायनांगो गोसोफ्रा खान्थि मोनलायो बा बथलसे जासिगोन इबो हा बैसागोनि बुस्थुखौ आं साखिनि खोमालै नांथ'ला दे दायो बेदरफोरदो होख्लायनोसै ना बिमा नोंसोर बिमा
खर'आव दै दासोमना खायसु लेंदों फैनामान फैना खर'आव दै दासोमना बिमा थान्दा थान्दा कुल कुल खालामना आयु फैनो लगायना दैयाव था मेंबाय बेनिफ्राय संनाय खावनायफोरा मा खालामदो मोनजासिगोन ना सिया उफ मेगन मोदै हरावबो दुता ओंखाम ओंख्रि संनायाबो इमान VIP मबाइल नायै नायै तुलाव जलायनासो ओंखाम ओंख्रि संबोदो बाप बाप मोनला दाबो मोनला बिमा खर' खुरैखौलाय मानो होनानै दोनबाय मा इ खुरैया हा गोलै बायदि गोदौबावो बायदि गोदौबाय बैसा ओमफ्राय सबायदो मा सबाय दाउ जासिजोबलायनोसै आरो इ मा इयो मा मैगं इयो गोथाव जादों 밥상 ओंखाम होबाय मा बिमा खर' मबाइल नायनानै दोननो दुगैनोसै आं जागाफोरा एगारनांगौ दिस्टार्बबो नाङा दहायनो मानो दुगैया नोङो माबायालाय गुरफैना kamu boleh nangkuk Ini distak mana apa tadi? Itu punya kok. Hai. Udah berak dong. Udah berak. Ini. खायसो दसे आन्दुआव ब्रं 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 दामबाय थादो Itu बैसागु terus kenangge. आन्दुनबोआ मानबोआनो Oh. जि जोम थिखांसै आंनो बैसागोनि जि जोम आलाय सिलाय पर्दा सुनाय आलाय सिलाय जि जोम दा हराव जाब्बाय थासिगोन आरो दंबोयो ना आं जि जाबानोसै खायसे खायसे बेफोरखौ दामबाय थाया आन्दुनोबो होआ बैसागोनि जि माखा पर्दा माखा सुनाया नै साफा नुदों एबा गान्दुरि थुला माखा Video nak sudah. हाबगोन बेबा Apa ki? Hei. Kerja lagi. Sapu dong ada. Antang sih. So. बेखिनि जि माखाखौ दा हराव हे सर पर्दा माखाया माइनाव फैया सोंनांगोन दे Ini मा फैयो फैसाया ini मा फैयो बैसागोनि बिसना सादर गोदान बनांगोन खोनादों माइनावफा बैसागोनि बिसना सादर गोदान बायनांगोन होनदों गाबोन गाबोन फुङावनो उथि हाथायाव फुङावनो उथि ओइ थालिरगुरिखि खिनायनिया बैसे इयाव ओंखारगोन इदिनोबा जायो सोरबा इयाव खनबानो जाबाय दोङो आंहाथ' मानखु इदिनोबा जायो हिनजावखौनो गस्ला गांसे खारजागोन गस्ला होनायाबा ओइ बिमा मा होनदों खारगोन गस्ला होनायाबा नों जुदि खारोबा नोंनो आङो फैसाखौ मायाव जि खालामनाबाबो
हरनो हागोन होननानै हरगोन ओंखारबा डाइलगा मोजांथार ओंखारबा आं नोंनो होगोन नोंनो नेर गाज्रि दंबोयो सोंखायनो रोगा आं जायखिजाया आं साहा फुदुं थप थप दे आं नोंनि गादि गुदि रोगानायफोरखौ नेबाय थानाया मानोथ' बैसागो मागोआव बोसोरखाया होमबा बैसागो मागोदो बानो जि जोमखौ सुस्रांजोबनांगोन नामा आरो जि सुलाखौ जा 50-100 थाखा दों हरबानो जाबाय आं सौतानि बा बिराद कारालै नोङो बिराद कारादो मानसिया दोनियाव मा कारा माबार लामा सेग्लासिम सिगां लोंदो इयाव दोन बोरै हमनांलाय कारालै जोंहा दसेनो ओंखाम जालाय सालाव लोंलाय समायनानो होनबानो फैखायो आरो ना होफेरबाथ' दिनै माबा मोनसे साफा होनदि बेरलाबना होफाय आङो बैसागोनि मानसिफ्रा बेरायना मोनथाराखै मराबायानो साफा जादो सिगांसै सिगां साफासिन मोनसिलायाव माखानै दे बिदिनो देलायना थाबाय जानांगौ मा साफानिया आंबो नों होमबासो मोदोम ओंखारथ' नोंनि महरखौ साफा नुबासो आंबो बेलेगखौ लाइन मारिनाय लुगैनाय नङा आरो साफा नुवाबा लाइन मारिगोन मारिनाया मारिया गोसोआ आरो मानिना गोसोआ मानिनो नागिराना आंथ' इफोरखौ सैथारा खसाय गोसोखौ राग जोङो खमाय मेगनखौ जि रागा जोङो आरो सिख्ला साफा नुबा मेगना थांबाय थायो बारा माबा खिथारा नोङा आं भाबियो आं गोसो आरो मेगन खमायबा बिराद राग जोङो सिख्ला साफा नुबानो मेगना गि थांनो नागिरो आरो रागासो जोङो नायला नों जि देलाय थाबाय था माना नायला हेलौ लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो दिनैनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय